इउपिपिएलआ दासिमहालागै जेसेबां हाबाफारि लादों, बे गासिबो साक्सेसफुलानो जादों आरो दिनैनि जे हाबाफारि बेबो साक्सेस। बेकेदिन गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जिखिनि हाबाफारि लादों, मोनफ्रोमबो हाबाफारियावनो 12निफ्राय 15 हाजार बिदि गेदारिं जाबाय थादों आरो बेफोरनो जोंनि स्ट्रेंथखौ, इउपिपिएलनि जिथु स्ट्रेंथ, इउपिपिएलनि जिथु पजिसन, इउपिपिएलनि आथिखालनि स्टेटास, रायजोफोरनि जि सापर्ट, बेखौ स्पस्त दिन्थिदों। बेनिखायनो जों इउपिपिएल हिसाबै फैगौ समनिफ्राय जों जेबो सिन्था खालामाखै। दिनै अपजिसन पार्टिनिफ्राय गोबां समावनो नंखाय नंखाय बाथ्रा फोरमायनानै जोंनि रायजो राजाफोरखौ मिसलिड खालामनो नागिरनाय बेखौ नुजाबाय थादों आरो बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो इउपिपिएलखौ कुनु दिन होबथानो हाया। इउपिपिएलनिख्रुइ साबसिन हामसिन खामानि मावनाय बिथांमोननि सरकारनि समाव गैया। बेनिखायनो रायजोफोरा बिथांमोनजों कुनु दिन थाङा। दाखालि बावै 5 तारिख खालि सान्तिपुराव जिखिनि बिथांमोना मिटिं खालामदोंमोन, बिथांमोना प्रसार खालामदों जे बे मिटिङाव 2700 सुबुंफ्रा इउपिपिएल बिजेपिनिफ्राय फैनानै जगदान खालामदों होननानै। खिन्थु जोंथ' नोजोर होदों, जों नुदों निजेनो जे बेयाव जिखिनि गेदारिं बेनो 2500ल'सो जादों मेक्सिमाम। हयथ' बेसेबांनि जायाखैबो जानो हागौ, खिन्थु जों आन्दाज खालामदों मेक्सिमाम 2500। जुदि 2700 जयनिं खालामो, अब्ला हले हाग्रामा महिलारि, चरन बर', फैलाव बसुमतारी, धीरेन बर' बिथांमोनाबो जइन खालामनांगोन, अब्लासो 2000नि बारा जयनिं जागोन। जेराव गेदारिंआनो 2500निबो जाहैया, बे समाव बोरै 2700 जइन जाखो, बे कुवेश्चन जाबाय। बेनिखायनो बिथांमोना सब सम नंखाय बाथ्रा बुंनानै रायजोखौ थगायनानै गावसोरनि स्ट्रेंथखौ देखायनो नागिरो। खिन्थु बिथांमोना जेसेबांखि नाजाया मानो थगायनानै रायजोफोरखौ कुनु दिन थगायबाय थानो हाया, खारन आथिखालनि रायजो राजाफ्रा जाम्बा नंलिया। हाग्रामा महिलारि हयथ' गाव जाम्बा जानो हागौ बा बिथांमोननि दैदेनगिरिफ्रा जाम्बा जानो हागौ। बेनिखायनो गावसोर जाम्बाखाय, गावसोर संसारनि दुनियानि खबर लाखियैखाय जोंनि रायजो राजाफोरखौ थगायनो, जाम्बा होनो सानोब्ला बे बिथांमोना they're living in the fool's paradise। बेनिखाय दिनै जों जिखिनि माबा हाबाफारि लाबाय, जोंहा टारगेटआ, जों टारगेट जिखिनि लादों, बे टारगेटआ फुलफिल जादों। बेनिखायनो जों साक्सेस जादों आरो जों फैगौ समफ्रावबो साक्सेस जागोन आरो बियो फैगौ पार्लियामेन्ट इलेक्सननि थाखाय मोनसे प्रिपेरेसन आरो जों बेखौ दानिफ्राय प्रिपेयार खालामगासिनो आरो गुबुन गुबुन डिस्ट्रिक्टआव जों बिदि मास गेदारिं खालामनानै जोंनि खौसेथि, जोंनि गोहो, जोंनि जि पाब्लिक सापर्ट, बेखिनिखौ दिन्थिबाय थादों। सार, जों नुनो मोनो सार, बे दायो जोंनि बिटिआरआवहाय हिन्दी भाषिफोरा गोबां नोंथांखौ हामबाय जासिदों। मानो होनबा बन्द' गैला। गोदो गोबां बन्द' जायोमोन, मुजुरबो मावना जानो हायामोन। दिनै हिन्दी भाषिफोरा बिटिआर सरकारखौ गोबां हामलाय जासिदों। मा बुङो सार बेनि बेलायाव? जिहेतु बिटिआर सरकार दानायनि थांखियानो जादोंमोन ग्रिन बर'लेण्ड, लोगोसे पिसफुल बर'लेण्ड मोनसे दानायनिमोन आरो दिनै जों थांनाय 2020 मायथाइनि 27 अक्ट'खालि जानुवारिखौ जिखिनि सुक्ति खालामबाय, सुक्ति खालामखांनायनि उनाव जिहेतु हल बिटिआर ओनसोलाव मोनसे गोजोन थासारि फैबाय। दिनै जोंनि गेजेराव बन्द' गैलिया, मोनसे जाथिया गुबुन जाथिजों नायनो हालायनाय बेबायदि परिबेखा गैलिया। दिनै जों गासैबो जाथि जनगस्थि लोगोसे खामानि मावनो, लोगोसे जिरायजाबलायनो, लोगोसे सावरायलायनो, लोगोसे हाबा हुखा खुंलायनो, लोगोसे जों ज' ज'यै सावरि बादालि जालायनायनि मोनसे परिबेख फैबाय। जोंनि गेजेराव मोनसे गोजोन थासारि फैबाय आरो बेनिखायनो दिनै गुबुन गुबुन जाथि जनगस्थिनि मानसिफ्रा बिटिआर सरकारखौ बाख्नायदों, बरायदों आरो जों प्रत्येक जाथि जनगस्थिनिनो बिथांमोननि जिथु हारिमु हिसाबै थांना थानायनि जिखिनि बेबस्थाफोर दङ, निजा निजा कालचार, निजा निजा परम्पराखौ रैखाथि खालामनायनि जिखिनि हाबाफारि दं, जों बेखिनि गासैबो मोनथायखौ बिथांमोननो होदों आरो बेनिखाय बिथांमोना गोजोन थासारि, गोजोन मोनदों आरो गोजोननाय मोनदों। बेनिखायनो बे गोजोन थासारिखौ लानो बिथांमोना गाव गावनि जाथिखौ फोथांना लाखिनानै जौगालांनायनि सिमांखौ मोगथाङाव महर होनायनि मोनसे खाबु मोनदों आरो बेनिखाय दिनै बिटिआर सरकारखौ इउपिपिएल आरो बिजेपिनि जिथु जथाय सरकार, बेखौ बिथांमोना अरायबो मोजां मोनदों, बरायदों आरो फैगौ समाव बिथांमोना सापर्ट खालामलांबाय थागोन। क्रिसमासनि बाम्पार अफार। उदालगुरि नोगोरनि शंकरदेब मिशन हाइ स्कुलनि साखाथियाव थानाय रेगे रेगां दख'ना गलायाव लफाय, एफएनएफ, महर ब्रेन्ड, बिबार ब्रेन्ड, आर'नाइ ब्रेन्ड, जुरिफाट, माथानि बायदि बायदि रोखोमनि दख'ना, आर'नाइ, ब्लाउस, फालि आरो बर'नि साबसिन हामसिन आगरनि जिफोरखौ हलसेल आरो रिटेल मोननैबो बेसेनाव बायनो हागोन। बेनि थाखाय नोंथाङा 7896313108 एबा 8471820909 जानबुं नाम्बाराव सुलाद लानो हागोन।